खुलुमबाय दिनै 12 जुन सुजित नार्जारिनि थैनाय सान एबा बड'लेण्ड मुंख्लं सान। बे बड'लेण्ड मुंख्लं सानखौ धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव फालिनाय जायो। हाबाफारि बायदि आरज गाबनाय हाबाफारि, आफादनि फिरफिला बिरहोनाय, बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिबार बावनाय, मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोनाय आरो बिफां फुलि गायनाय हाबाफारिया जानानै थांबाय। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'। बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो BKWACनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि बिथाङा। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोयो मुस्रि रजत स्वर्गियारि। एसबि बर' गोजौ गेजेर फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथांमोना आरो बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बिफां फुलि गायजेनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। जों बयबो मिथिगौ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जागायदोंमोन आरो बर'फ्रा जि समाव सेरखाय बेरखाय जानानै दङमोन, बर'फ्रा जि समाव गावजों गाव सिनायलायामोन, खौसेथि गैलायामोन, बे समाव बड'फाया आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो खावलायदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानो खावलायदोंमोन आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि गेजेरजों आलादा रायजो सोरजिनायनि जि सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय माखासे नारा नाथा गणतान्त्रिक आन्दलना बे समाव सोलिदोंमोन आरो बे गणतान्त्रिक शान्तिपुर्ण आन्दलननि जि ढौ आरो 1987 मायथाइनिनो दिनैनि बे 12 जुन खालि गुवाहाटीनि जाज फिल्डआव गिबि खेबनि थाखाय सोमावसारनायनि गिबि हाबाफारि हिसाबै मास रेलि लानाय जादोंमोन सुबुं गौमा आरो बे सुबुं गौमायाव फैनानै थांफिननाय समाव नलबारिनि टिहुआव जोंनि इनाय, जोंनि हेंथा, जोंनि मोजांखौ हास्थायै माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायनि थाखाय सुजित नार्जारि जाय थाखो 9नि बै समाव फरायसामोन, बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बेनो जोंनि गिबि मुंख्लं। बिनि उनाव रौतायाव राजा लामा जथेनायनि जि थासारि, बे थासारियाव पुलिसनि गुलियाव बै समाव दलगावनि असिया गुलि गावनायनि थाखाय राजा लामा जथेग्राफोरखौ अलेन्द्र आरो कबिराम बिथां सानैया गुलिनि बलि जानो गोनां जायो, शहीद जानो गोनां जायो आरो बेबायदिनो भुमकानि जिनाहारि जि थासारि आरो गायदे हेलेना बिथां सानैखौ इनायै पुलिसा गावथारनाय, बेबायदि पुलिस आरो प्रशासन रुलिं आरो जायफोरा जोंनि हेंथा खालामग्रा बिथांमोननि गाग्लोबनायनि थाखाय गासै 1135 बड'लेण्डनि सोमावसारनायाव 6 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान जों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो BLTनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, NDFBनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा बे मुंख्लंफोरनि हिसाबा 5,000नि बांसिन जागोन। दा बेखायनो गासै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबबाय आरो लोगोसे मुंख्लं नखरफोरनि जि बिथांमोननि जिखिनि बेसेन, बिथांमोना जिखिनि दिनै दुखु खस्थ'आव दङ, गासै मुंख्लं नखरफोरनो जोङो दासिमबो मोजाङै बिथांमोननो सुबिदा होनो हायाखै बा सरकारनिफ्राय जोङो थोजासे दासिमबो मावफुंजोबनो हायाखै आरो आथिखालाव बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मानगोनां मिनिस्टार बसुमतारी मानगोनां चिफ दैदेननाय बे काउन्सिल मोननै बर' हारिनिफ्रायनो दिनै दैदेनगिरिफ्रा सामलायगासिनो दङ। उननि समाव सुक्तिनि दफा बायदियै बे मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ, जिखिनि मोननो गोनां, जिखिनि बिथांमोननि बिथिंफोर दङ बेखौ सुफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोगासिनो, रायलायगासिनो दङ। आसाम सरकार, भारत सरकारजोंबो रायलायदों। जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा 60 जन, 80 जन, 100 जन बेबायदि बर' मिडियामनि LP स्कुला 800नि बारा दङ। जोङो गासै आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ लाबाय।
बे बिटिआरानो जा बर' कसारि काउन्सिलानो जा गासै आसामाव आरो बे 800 स्कुलाव दायो सिंगल टिचार सनितपुर बिश्वनाथनि गोबां स्कुलाव दायो माने जिर' टिचारानो गैया सरकारि स्कुल आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि लखिमपुर जिल्लायाव आरो गुबुन गुबुन जिल्लायाव माने प्राय 30 जनसो हाई स्कुलावनो जा एलपियावनो जा एमइआवनो जा बर' मिडियाम बेकग्राउन्ड नङै एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनि आरो बे मानसिफ्रा बर' नङा गुबुन हारिनि जाय मानसिफ्रा माने बर' मिडियामाव फोरोंनो हाया बेबायदि फोरोंगिरिफोरखौ जों थिसनना होदों आरो दिनै बे स्कुल खालामनानै बर' मिडियामखौ बुथारनानै बे स्कुल एसामिस मिडियामाव जइन खालामनो होदों बे गासैबो बिथिंखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ जोङो गोख्रों रावजों जों प्रेसार होदों आरो बिथाङा 16 तारिखआव एबसु आरो साहित्य सभाखौ रायलायनो लिंदों जोंनि सिंगल टिचाराव डाबल टिचार माने साथाम फोरोंगिरि सानै फोरोंगिरि थिसननांगोन आरो जेब्लासिम थिसना बे जाफुंनाय नङा टेटनि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव जेसेबां माने जेराव माने पस्ट भेकेन्ट दङ बेयाव आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों टिचार थिसननांगौ बिटिआर सरकारनि टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों बिटिआरआव टेट थिसननांगौ दा बे थिसननायनि बेबस्थाया उन सिगां जानायनि थाखाय मालाबा बिटिआरनिया आसामाव एप्लाइ खालामदों जिहेतु बिटिआरआव टेटनि पासनि संख्या जों मिथिनायाव 5000नि बारा बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो मालाबा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बिटिआरआव हाई स्कुल टेटआव एप्लाइ खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोन्दों दा बर' मानसिया बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि सिङाव बा बिटिआरनि बायजोआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव एपइन्टमेन्ट मोना मानो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै दिनै माजुलियावबो बर' मानसिया एसामिस मिडियाम स्कुलाव मावनानै थानो गोनां जादों दा बिथांमोना बिश्वनाथआव फैफिननो लुबैदों बे लिस्टखौबो जों होदों आरो जेराव बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचारखौ एपइन्टमेन्ट होदों बिनि लिस्टखौबो जों जमा होदों आरो बेखौ माने रिसाफल खालामनानै माने बेखौ माने गोदानै भेरिफाइ खालामनानै हरफिननायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो कुनु मोनसे स्कुलाव पस्ट खालि थानो मोना आरो जाय जेराव हायो एप्लाइ खालामगोन नाथाय जोंनि सार्थ'आ जाबाय बर' मिडियामनि स्कुलाव जोंनो टेट टिचार नांगौ बे बिटिआरआवनो जा बे आसामावनो जा आरो नों जि बाथ्राखौ सोंदों बेनि सलुसनखौ आल्टिमेटलि सरकारा होनांगोन खारन जों जाबाय माने सरकारखौ जोंनि जिखिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जों दाबि होग्रा आफाद आरो जोङो प्रेसार ग्रुप जोङो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय हाबा मावदों दा बेखायनो सरकारा बिनि थाखाय बेबस्था खालामनानै होनांगोन